हेलो गाइस जों दिनै सिनेमा नायनो थांनो नागिरदों टाउनाव फ्रि आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट थाखाय बेखायनो आं नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय टाउनाव थांनाय जोंहा जोंनि बाइकआवबो थाव गैया नालाय थाव सोना लानोसै बेयाव थाव सोबाय जोंहा थाव सोखांनानै आंहा दिनै मोनसे पार्सल फैनो गोनां दंमोन दा बेखौबो लाखानोसै आरो फैखानायावनो खनसेनो ग्रोब मिलायखाबाय नालाय एखे लगेनो मोजाङानो जाखाबाय दा बेनि उनाव बेनिफ्राय थांबाय थाबा जोंनि लामा माने जोंनि लोगोफोरखौ मोनलाङो आरो सिख्ला लोगोफोरनिहाय डिउटि होयो सानाव 8 घन्टाहाय डिउटि होयो सानावनो सिख्लाफोरा बाहेरायावसो थानांगोन नालाय जोंनि आरो सेंग्राफोरा बांसिन सिङाव थानांगोन सिख्लाफोरा सिङाव थानाय नैबे फरेस्ट केम्प ओमफ्राय बेखिनियावनो माने जुनार बारग्रा माखासे करिडर दं नालाय बेयाव डिउटि होना दोनो सानै साथामसो दं बेवहायनो जिरायनानै जुनारफोर बारबा माने गारिफोरखौ नेथ'नो होयो आरो ओमफ्राय जों लामा थांबाथाय सापात बागानबो मोनलाङो आरो ओमफ्राय दसे उनाव थाङै जों मोनहैबाय सिनेमा हल खाथियाव जों सिनेमा नायफैदो एसामिस सिनेमा रुद्र सिनेमा हलाव नायाव रुद्र जोंनि थाखाय फ्रियावनो आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट दा जों बेबायदिनो गेटजों हाबलांबाय थाबाय आरो ओइ बे नुहुरनायानो चन्द्रमा ओरैनो दङ बेवहायनो खिथिगोन लोगो जानानै सिनेमा हल दसे समनि उनाव जोंनि डिएफअ साराबो सफैबाय बिथांखौबो आलासि महरै हांख्रायदोंमोन आरो बेयाव मानोना बेयाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो माखासे माने जायगायाव माने शुटिं खालामनाय दङ आरो ओमफ्राय दा जों हाबनो रेडि जाबाय आरो नैबे बायदि दा मानसिफ्रा फैसिगासिनो दं ओमफ्राय जोङो हाबग्रोनोसै बेबायदिनो नायग्राफोरा हाबबाय थाबाय आरो बे समनि गेजेरावनो माने जोंनि सारखौ हांख्रायदों नालाय मान बावनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो होबाय आरो साराबो खावरायनाय लेखा बिबुंथि लाखिबाय आरो फंनैसो मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनोदि बर' सावथुन मुलुगनि डिरेक्टर पंकज लाहारी आदायाबो बेवहाय माने फाव खालामदों आरो बेबायदिनो दसे समनि उनाव सिनेमाखौ जागायबाय आरो लासैनो बेबायदिनो सिनेमाया जोब्बाय जोंबो जाखां लोंखां केम्पसिम फैबाय आरो